खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांखौ आंनि चेनेलाव फरायहरनाय फरायग्रोनाय जाबाय। दायो जोंहा नैबे फंबाया बिनि बागै एसे सोंना लानि आङो। जों गामिनिनो आरोना बोरै बोरै सिफुं सुनो रोंनाय माब्रै मा सोलोंनानै रोंनाय बेखौ एसे सोंना लानि आरोना बेनाव। नोंथांमोना फारि एसे नायलांदो बिथाङा बोरै रोंखो आरो सिफुं सुनो बोरै गोसो जानाय आरो मा आरोना। खुलुमबाय फंबाय खुलुमबाय होनदो दे खुलुमबाय होनदो आंनि चेनेलाव खुलुमबाय ना। आदसा जोंहा फंबाया गावनि नामखौ बुंलाय मा नाममोन? खन्थाइ बसुमतारी ना। गामियाथ' जोंनि गामिनिनो लोगोफोर बियो। जोंना मा गामिमोनलाय? दंग'पारा ना। एकदम गामिनि मुङानो डेन्जारसो लोगोफोर जोंना। जों गामियाव एकदम जेरै नायो ओरै दंग' नुगोन आरोना। बेनिखायनो माने दंग'पारा थाबाय गामिया। उफाय गैया। दा नैबे फंबाया दंग'पारानि। दा बे फंबाया जोंहा खामबो दामनो रोङो आरो सिफुंबो सुनो रोङो आरोना। दा माबोरै सिफुं सुनो रोंजेननाय नोङो? मोनथाय दे सिफुंखौ माबोरै सुनो रोंजेननाय? फार्स्टआव ओरैनो जानला मोनला सुदोंमोन आरो। फार्स्टआव बिदिनो जानला मोनला सुलाबाय थादोंमोन आरोना। बिनि उनाव गाबनाय मोननायखाय सोलोंबाय ना। आदसा सोलोंनाया बेसे गोबाव सोलोंदों नोङो? 3 years सोलोंदों ना। 3 years सोलोंनायाव नोङो बेसेबां रोंबाय आरोना। ओरैनो मा दामनो रोङो नोङो? आरजनि, खेराइनि, फिल्मफोरनि मेथाइनि गासिखौबो एसे एसे हायोना। थिग दं। अब्ला एसे ओरैनो ससे जायखिजाया आयदाफोरखौ सुनानै देखायलाय ससे बेलेग आरोना। समनि आंखाल जाबाय नालाय जोंहा नै आरज बेलासिगोन। ओरैनो ससेल' नों जा गोसोआव फैयो बेखौनो ससेल' आरोना। बे मोनसे जाबाय आरोना। जायखिजाया बे जारा फाग्ला आरो जायखिजाया मोनसे आयदाफोरखौ दामनानै देखायबावदो आरो। जायखिजाया मोनसे एबार बैसागुआनो जा फाव डान्सआनो जा जायखिजाया मोनसेयानो जा आरोना। जायखिजाया माखौ दामला बायदो आरो गोसोआव फैनायखौनो दे जायखिजाया मोनसे बैसागुनिखौनो दामो ना फक डान्सनिखौनो दामो ना आरजनिखौनो दामो ना फिल्म मेथाइनिखौ दामदो दे गोसोआव फैयासै? मानो गोसोआव फैयासै? दामनो नागिरबा गोसोआव फैयाना। दहायफोर दामनायफोरखौनो दामलाबायथारदो मिथिबाय? दहायनो दामलाबायनाय बेयो जाथ'बाय। लोगोफोर सिफुङाबो एसे गिदिर साइजनि बियो, ओंखायनो एसे बिथाङा सुनो टान मोनथारदो आरोना। जायखिजाया गोजोननाय थाबाय। बिनि अनगायै गोबां दामनो हाबावो फंबाया। दा समनि आंखालाव जोङो बेखिनियावनो दोनथ'नोसै। जोंहा आरज जासिगोन नालाय। आरज जासिगोन लोगोफोर। दायो जोङो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोननाय थाबाय।